नबसरनायनि सार्टिफिकेटआबो इनभेलिड जाना थाबाय दा बियो दा एमपि जानानै दंब्लाबो दा हाइकर्टआ जेनेखि अर्डार होबाय बे अर्डार होनायनिफ्राय बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय बेजों आरो गोदानै बे एमपि जानो हालिया बे दारायफिननो हालिया जों रायजो राजानो बे बाथ्राखौ जों माने बुंफोरनो लुबैयो जे एबार नेक्स्टआव नबसरनाया जेसेबांखि रंजाया मानो जेसेबां फुरथि खालामा जिखि बुङा मानो बे दारायनो हालिया बे एमपि जानो हालिया बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय बेयो सोलिलिया दा बेनिखायनो बे जोंनि बर'फोरनि थाखाय मोजां खबर एमपि रिजार्भ सिट बे रिजार्भ सिटखौ जोङो जोंनि आखायाव लाबोफिननो हाबाय दा ओंखायनो एबार बर'आनो दाराय हासिगोन बा ट्राइबेलानो दाराय हासिगोन बेखौ जों रायजो राजानि सिगाङाव जों फोसावनो हायो जों दिनै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि जानानै नब कुमार सरनियानि सायाव जों माखासे फोसावनानै होनो सानदों रायजो राजाफ्रा गोबाङानो मिथिनो लुबैयो गोबाङानो सोंबाय थायो नबसरनायनि केसआ मा जागासिनो दं दा बेखायनो जोङो रायजो राजानो मिथिनो थाखाय जोङो एसे मोजाङैनो बुंफोरना होनो लुबैदों जे नबसरनाया थांनाय 2009आव बर' कसारी ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बियो 5 नं क'क्राझार लकसभा समस्तियाव एमपि जादों नबसरनाया बर' कसारी नङा आरो सरनाय जाथिया ट्राइबेल नङा आरो नबसरनाया बर' कसारी होननानै बे ट्राइबेल सार्टिफिकेट लानाया बे इलिगेल इनभेलिड बे सोलिया दा बेनिखायनो जों गासिबो बेफोर आयेननि बेरेखा हाबा मावनायखौ नायनानै जोङो नबसरनायनि गासिबो डकुमेन्ट्सखौ लाजोबनानै बिनि हा हुनि रेकर्ड बिनि बिफानि साख्रि लानाय जायनाखि फोरमानलाइफोर बिनि स्कुलाव फरायनाय फोरमानलाइफोर बिनि भटार माने लिस्ट बेफोर गासिखौबो नायनानै जों फोरमान खालामनानै जे हाइकर्टआव जोङो केस होनाय जादोंमोन जे नबसरनाया बर' कसारी नङा बे ट्राइबेल नङा दा गथिखे बिनि एमपि जानाया इलिगेल इनभेलिड बिनि एमपिखौ दाननांगौ होननानै जों हाइकर्टआव केस होनाय जादोंमन दा लेखायावनो रोखा रोखा दंखायो बेयो बर'जों खुनु सोमोन्दो गैया बिनि बिबै बिबौ गासिबो बेयो हरुकस माने परिचया बिनि परिचयाव खुनु बर'जों सोमोन्दो गैया जारिमिनाव जानो हागौ मोनसे टाइमाव सरनिफ्रा बर'मोन माने बर'निफ्राय सरनाय जाहैनाय बे जारिमिनाव जानो हागौ बे जारिमिननि बाथ्रा जारिमिनजों संबिधानजों गावबा गाव आलदा आलदा मोनसे जायगा लायो दा कनस्टिटिउसननि बाथ्रा आलदा जारिमिननि बाथ्रा आलदा दा बे नबसरनाया जारिमिना बर' कसारीमोन होननानै बेनो सार्टिफिकेट होनायाबो भुल आरो बे बर' कसारी होननानै सार्टिफिकेट मोननो हाया बियो आरो बिनि जायनाखि लेगेसि डाटा जेसेबां रेकर्ड दङ बेयाव बर' कसारीनि खुनु प्रमानबो गैया ओंखायनो जों हाइकर्टआव बेखौ जों केस होदों दा बेजों लोगोसे नबसरनाया जों लोगोसे सरनियाफोरनो गोबां माने बर' कसारी होननानै ट्राइबेल सार्टिफिकेट होनाय जादों ट्राइबेल संघआ होदों दा जों बेखौ जों हाइकर्टआव केस होदों लगे लगे माने गुवाहाटी हाइकर्टआ सरनियाफोरनो सार्टिफिकेट दाहो बिसोर ट्राइबेल नङा ओरै होननानै मोनसे इन्ट्रिम अर्डार होदोंमोन दा बे हिसाबै हाइकर्टआ जोंनि फेभरावनो दंखायोमोन दा जेब्ला नबसरनायखौ जों हाइकर्टआव केस होनाय जायो खिन्थु दुर्भाग्य क्रमे हाइकर्टआ थाङै बिसार खालामनायनि उनाव बुंनानैसो होबाय जे नबसरनाया माबे जाथिनि जों बेखौ नागिरनो हाया आरो लोगोसे बिनि माने ट्राइबेल संघआ जे बेनो कास्ट सार्टिफिकेट होबाय ट्राइबेल संघ सार्टिफिकेट होनाया इलिगेल इनभेलिड बिदि होननानै केस होनायमोनब्ला माने केस होनाय जायाखै कर्टआ माने दाननो हाया ओरै होननानैसो अर्डार होनाय जादों बे अर्डारा मोजां जायाखै ओंखायनो जों आरो सुप्रिम कर्टआव थांबावदों दा सुप्रिम कर्टआवबो दुर्भाग्य जोंनिया जे बे समाव आसामनिनो माने चिफ जास्टिस रन्जन गगैआ दंमोन सुप्रिम कर्टआव दा जोङो बिनिफ्राय जों न्याय मोनगोन जों सानखायाखै दा बिथाङाबो जोंनि बे केसखौ जों आपिल खालामनायखौ बे माने बुंना होबाय जे नोंसोरो ट्राइबेल संघआ सार्टिफिकेट होनो हाया ट्राइबेल संघ सार्टिफिकेट होनाया इलिगेल इनभेलिड होननानै नोंसोर मानो इसु फ्रेम खालामाखै ओरै होननासो बुंदों जोंखौ दा अबयसे जोंना इसुआ बे ट्राइबेल संघआ सार्टिफिकेट होनाया इलिगेल इनभेलिड दा जों बेखौ इसु खालामाखै जोङो बे ट्राइबेल नङा सरनाया आलदा जाथि सरनायाबा ट्राइबेल नङा जोंना बे इसुमोन ओमफ्राय आर्गुमेन्टआव जोङो माने ट्राइबेल संघआ सार्टिफिकेट होनाया इलिगेल
इनभेलिड बे जिनिसखौ आर्गुमेन्टआव जों लाबोदोंमोन दा थेवबो हाइकर्टआ आरो सुप्रिम कर्टआ जोंनि बे आर्गुमेन्टखौ माने खारिज खालामना होदों दा जिखि दाजाथों जों बे समाव न्याय मोननो हायाखैमोन बेनिखायनो जों आरोबाव जेब्ला 2014आव जेब्ला इलेक्सन जाबावो बे इलेक्सन टाइमाव आरोबाव नबसुरा जेब्ला दारायो बे दारायनाय समाव जों आरोबाव केस होदों दा बे बिनि केसआ दा दिनैसिम आरोबाव सुप्रिम कर्टआव दङ आरो बे केसखौ माने जनजाति सुरक्षा मन्चआ आंनि नामावनो होदों दावराव दैखां नार्जारिनि नामावनो दा बे सुप्रिम कर्टआव दङ दा बे बिसाराव दंगासिनो दं जों डेटखौ दासिम माखासे उसुबिदानि थाखाय थाखा फैसा झामेला आरो माखासे जोंनि माखासे ओजोंहाय स्टेटआव जोङो सुपारभिजन कमिटियाव जायनाखि कमप्लेन होनाय बे कमप्लेन होनायनि प्रग्रेसखौ नायनानै जों सुप्रिम कर्टनि केसखौ जों दोनथ'नाय जादों दा जों सुपारभिजन कमिटियाव माने ज'नो जोङो जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय थांलायनानै कमप्लेन होनाय जादों आरो बेखौ जनरलाल बसुमतारी नामावनो बे कमप्लेनखौ होनाय जादों आरो सुपारभिजन कमिटियाबो माने CIDनि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस बेखौ दायित्व होनानै ओमफ्राय CIDनि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस उलुबारिनि बेबो जुदुमनि मालाकार होननाय गावसिनि IBनि इन्सपेक्टर बेखौ दायित्व होनानै नबसुरनानि जायनाखि बिनि डकुमेन्टसफोर बिनि असे परिचय बेखौ नागिरदों तामुलपुराव नागिरनानै बिनि हा हुनि रेकर्ड बिनि साख्रिनि बिफानि साख्रि रेकर्ड बिनि स्कुलाव फरायनाय रेकर्ड बिनि भटार लिस्ट लिगेज डाटा गासिबो नायजोबनानै मोनबाय जे बे बर' कसारि नङा बे बर' कसारि जेबो सोमोन्दो गैया दा बे हिसाबै जुदुमनि जायनाखि मालाकार बेबो रिपर्ट होबाय जे बे बर' कसारि नङा बे बर' कसारि सोमोन्दो गैया बे हरिकसनिसो मानसि बियो दा गथिखे बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल बे बाथ्राखौ जुदुमनि मालाकाराबो रिपर्ट हरदों माने CID माने सुपारिनटेन्डेन्ट SP नो दा सुपारिनटेन्डेन्ट SP आबो बेबो आरोबाव डाइरेक्टर माने माबानो मा होनो बेखौ WPTBC बेनो रिपर्टखौ होदों बे जुदुमनि मालाकारनि रिपर्टखौ दा जुदुमनि मालाकारनि रिपर्टखौ होनानै WPTBC आबो आरोबाव नबसुरनायानो मोनसे माबा हरदों सकस नटिस हरनाय जादों जे नोंनि जायनाखि ST सार्टिफिकेट दा बेखौ भेरिफाइ खालामनाय जाबाय दा नोंनि सायाव मा भेरिफाइ खालाम जाखो बे गासिबो रेकर्डखौ हरफानाय जाबाय दा नोंनि हानि रेकर्डआ माने बर' कसारि नङा नोंनि बिफानि परिचयआ बर' कसारि नङा बिबौनि परिचयआ बर' कसारि नङा नोंनि लेजिस्लेटाव माने बर' कसारि जेबो माबा गैया दा गथिखे नोंनि सार्टिफिकेटखौ मानो केन्सेल खालामनाय जाया मानो केन्सेल खालामनाङा बेबायदि सकस नटिस हरदों नों माबोरै बर' कसारि नोंनि सार्टिफिकेटखौ मानो केन्सेल खालामनाय जाया मानो खालामनाङा बिदि होननानै मोनसे सकस नटिस हरदों आरो बेखौ टाइम होदों बेनो सप्ता खननै गेजेरावनो नों बिनि रिप्लाइखौ होनांगौ बे नटिसखौ हरनाय जादों दा अबयसे आरोबाव मोनसे होबावदों जे सप्ता खननै गेजेराव नों जुदि रिप्लाइ होनो हास्लाबाबा नोङो मास मोनसे टाइम नों बिनानै लानो हागोन ओरैनो होबावदों खिन्थु रिप्लाइखौ होनांगौ दा बेबायदि होननाय जादों दा नबसुरनाया खुनु रिप्लाइ होआखै ओरैनो थाबाय थादों बे दा रिप्लाइ होआसै गोबाव जाबाय जोंबो खबर लाहैदों WPTBC आव दा जेब्ला चन्दना मन्थ्रि जायो बे मन्थ्रि थानाय समाव जोङो चन्दननि रुमावनो लिंहरलायनानै WPTBCनि सेक्रेटारि बिनिता पेगु बेखौ लिंहरनानै जों जावले सावरायदों आरो जों अफिसाव थांनानै सावरायदों दाननो थिनबाय थानाय जादों दा प्रसेस खालामगासिनो दं बे बाथ्राखौ बिनिता पेगुआबो बुंदोंमोन जों सिगाङाव प्रसेसा खालामाखै नङा खालामदोंबो जादोंमोनबो खिन्थु बारा गोबाव लेट जानायखाय जों बेखौ माने आरोबाव माने हाइकर्टआव केस होनाय जादों जनरलाल बसुमतारी नामावनो दा केस होनानै दा जिथु माने सुपारभिजन कमिटिया बिनि सार्टिफिकेटआ सोलिया बिनि बर' कसारि नङा बिनि माने इलिगेल भाबै सार्टिफिकेट लादों होननानै जिथु माने सुपारभिजन कमिटिनि जायनाखि मेम्बार जुदुमनि मालाकार बेनो जिथु रिपर्टखौ होबाय जेब्ला दा गथिखे बिनि सायावनो बेस खालामनानै जों हाइकर्टआव केसखौ होनाय जादों ओमफ्राय जेब्ला केस होयो हाइकर्टआ बे केसखौ आजावनानै WPTBCखौ बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो थाखाय मोनसे बिथोन हरदों WPTBCखौ केन्सेल खालामनो बिथोन होनायनि उनाव खिन्थु दिनैसिमबो WPTBCआ केन्सेल खालामाखै दा जों बे केन्सेल खालामैखौ नुनानै जों जावले थांदों माने WPTBCनाव जों एप्रच खालामदों रायलायहैदों जे बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामदो हाइकर्टआबो जिथु अर्डार होबाय केन्सेल खालामदो आरो जोंनि MLA फोरखौ जोङो बुंबाय थादों माने केन्सेल खालामनो थाखाय
खिन्थु केन्सेल खालामाखिसै लेट खालामबाय जानो हागौ गभर्नमेन्टनि बे पलिसि हयथ' गभर्नमेन्टआ नब' सरनायाखौ माने माबानो गोसो गैया पानिशमेन्ट होनो गोसो गैया बेनिखायनो बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामाखै जों बेखौ जों सानदों दा बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जायोब्ला बिनि एमपि सिटआ थाङो एमपिआ थानाय नङा आरो बिनि एमपिआ दानजायोब्ला लगे लगे बिनि सायाव क्रिमिनेल केस जायो आरो अब्लानो बे जिबां माने गावनि बेथन जानाय बे सुजुग सुबिदा लानाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बेखौ बे रिफान्ड खालामनो गोनां जायो बेनिखायनो जों बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जानांगौ होननानै जोङो दाबि खालामदों दा दुखुनांथाव जाहैबाय जोंहा जोंनि गेजेराव सासे एमपि जालायनाय रायजोफोरनि एमपि जालायनाय बर' जाथि सिबिग्रा होननानै गावखौनो बुंना लाग्रा दिनै उरखावग्रा ब्रह्मआ मन्थ्रि जाहैबाय दा बे मन्थ्रि जानाय समाव बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनानै होनो हानांगौमोन दा केन्सेल खालामाखिसै बे जोबोद दुर्भाग्य बाथ्रा आरो लोगोसे इतिमध्य जोङो हाइकर्टआव माने सरनायाफोरनो सार्टिफिकेट जायनाखि होदों बे सार्टिफिकेट होनायखौ लानानै जों कर्टआव केस खालामनानै जों चेलेन्ज खालामदों जे सरनायाफोरा ट्राइबेल नङा बिसोरो माने बर' कसारि नङा दा बिनि जायनाखि अर्डार होनाय सरनायाफोरनो कसारि हिसाबै सार्टिफिकेट नांगौ बा बर' कसारि हिसाबै ट्राइबेल सार्टिफिकेट नांगौ होननाय अर्डार दा बेखौ जों लानानै केस होदों आरो जों दा केस होनानै केसआव जों देरहादों जनरलाल बसुमतारी आं दावराव दैखोम नार्जि बा आरो लोगोसे जोंनि कख्लाबारि आनएमप्लयड इयुथ माने इडुकेटेड इयुथ एस'सियेसननि प्रेसिडेन्ट रन्जित कुमार बसुमतारी दा बिथांमोनखौ लोगो लाफालायनानै जों केस होदों दा जों बे केसआव देरहाबाय हाइकर्टआ बुंदों जे सरनायाफोरनि जायनाखि सार्टिफिकेट होनाय बेखौ इमिडियेट दाननांगौ बेखौ थोनखाबाय हाइकर्टआ WPTBCखौ थोनबाय दा WPTBCआ इतिमध्य हाइकर्टनि बिथोन मोननानै सरनायाफोरनो जेसेबां सार्टिफिकेट होनाय दङ बे सार्टिफिकेट होनायखौ माने जायनाखि अर्डार होदोंमोन बेखौ उइथड्र खालामनानै लाबाय सरनायाफोरनि होनाय सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय दा सोलिला गासिबो दा बिसोरो बे सार्टिफिकेट लानानै खुनु साख्रि बाख्रि नागिरनो हाया सोरबा MLA MPबो दाराय हाया सुजुग सुबिदा लानो हाया बेबायदि मोनसे अर्डार जोङो हाइकर्टनिफ्राय मोननो हाबाय दा बे हिसाबै नब' सरनानि सार्टिफिकेटआबो इनभेलिड जानानै थाबाय दा बियो दा एमपि जानानै दंब्लाबो दा हाइकर्टआ जेनोखि अर्डार होबाय बे अर्डार होनायनिफ्राय बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय बेजों आरो गोदानै बे एमपि जानो हालिया बे दारायफिननो हालिया जों रायजो राजानो बे बाथ्राखौ जों माने बुंफोरनो लुबैयो जे एबार नेक्स्टआव नब' सरनाया जेसेबांखि रंजाया मानो जेसेबां फुरथि खालामा जिखि बुङा मानो बे दारायनो हालिया बे एमपि जानो हालिया बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय बेयो सोलिलिया दा बेनिखायनो बे जोंनि बर'फोरनि थाखाय मोजां खबर दा जों एबारनि जायनाखि इलेक्सन जागोन फैगौ इलेक्सन पार्लामेन्टनि बे पार्लामेन्ट इलेक्सनाव जे जोंहा जोंनि गेजेरावनो जोङो सासे केन्डिडेट जों बासिलायनानै जों हरनो हालायसिगोन दा 10 बोसोर जों जे खोमाना लादोंमोन बे सिटखौ ट्राइबेल नङि मानसिनो जे जों होनानै ट्राइबेल नङि मानसिजों जों सेना लाजादोंमोन बर'नि सत्रु बर' बेरेखा नब' सरनाया जों सेना लाजादोंमोन एबार जों मोनसे सुख मोनबाय जे एबार जोंनि गोमानाय जायनाखि एमपि रिजार्भ सिट बे रिजार्भ सिटखौ जोङो जोंनि आखायाव लाबोफिननो हाबाय दा ओंखायनो एबार बर'आनो दाराय हासिगोन बा ट्राइबेलानो दाराय हासिगोन बेखौ जों रायजो राजानि सिगाङाव जों फोसावनो हायो दा नैबे बिनि सार्टिफिकेटआ जे केन्सेल जानांगौ बे सार्टिफिकेटआ केन्सेल जाब्लानो जे बिनि एमपिआ थांबाय दा बे जिनिसाव जों दा दिनै जर होगासिनो दङ दा एमपि जोङो उरखावग्रा ब्रह्म जोंनि माने मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मखौ जोङो खालामजानो लुबैदोंमोन जे खालामथों होननानै बिथाङा माने गावनो जिहेतु WPTBCनि मन्थ्रि बे हिसाबै बेहा माने आखाइ दङ बे गोसो जाबा बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामहरनो हायो जिहेतु सुपारभिजन कमिटियाबो रिपर्ट होखाबाय बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड इलिगेल बे बर' कसारि नङा बेखौ स्पष्ट बुंखाबाय आरो नब' सरनाया सकस नटिसबो जाखाबाय बे खेत्रआव जोंना उरखावग्रा ब्रह्मआ बेखौ माने जेबो सानना लाबानो बे बर'नि जाथिनि सेन्टिमेन्ट दंब्ला बियो बर'नि थै दंब्ला बियो नब' सरनानि सार्टिफिकेटखौ बे केन्सेल खालामना हरनांसिगौ खिन्थु जों जावले जावले माने एप्रच खालामसेयावबो जावले जावले आसा खालामसेयावबो जोङो दासिमबो बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामनाय जों मोनाखै बेनिखायनो जों दा जनरलाल बसुमतारी नामावनो आरोबाव हाइकर्टआव मोनसे कन्टेम्प्ट केस होनाय जाबावबाय जिहेतु हाइकर्टआ जिहेतु माने WPTBCखौ बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामनो थिनखादोंमोन दा केन्सेल खालामनो थिनसेयावबो हाइकर्टनि अर्डारखौ मानियाखै
दा बे हाइकर्टनि अर्डारखौ मानिनो थाखाय हाइकर्टखौ अफमान खालामनाय जाबाय बे कन्टेम्प खालामनाय जाबाय होननानै जों कन्टेम्प केस होनाय जाबाय दा बे केसा हयथ' टाइम लाबाय बे टाइम लाब्लाबो हयथ' खैदिननि उनावनो बे खै मासनि उनावनो बे अर्डारखौ मानिनांगोन हाइकर्टआ बिथोन होयोब्लानो WBTBCआ नब सरनानि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो हरनो गोनां जागोन मानोना बे कन्टेम्प केस क्लियारखा नब सरनाया बर' कसारि नङा बे प्रमान जाखाजोब्बाय आरो बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल इनभेलिड बे प्रमान जाखाजोब्बाय माथ्र अफिसियेलि बेनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामना हरनांसिगौ बेल'सै दा बाथ्राया खायफा बुंनो नागिरो बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामाब्ला बे होमब्लाथ' इलेक्सन गेलेफिनगोन ओरै होननो नागिरो बे नङा बेनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाखाजोब्बाय दा बे सार्टिफिकेटखौ लानानै बे इलेक्सन गेले हाला दा माथ्र बेनि सार्टिफिकेट केन्सेल खालामनांगौ खारनाव जाबाय बेखौ पानिशमेन्ट नांगौ बियो माने गावनि बेथन जानाय गावनि इसेबां बेनिफिट लादों सरकारनिफ्राय बेखौ रिफान्ड खालामफिननांगौ बे पानिशमेन्ट मोननांगौ दा बेनि थाखाय जों बेनि सार्टिफिकेट माने केन्सेल खालामहरजानो जों लुबैदों आरो केन्सेल खालामहोनांगौ आरो बेनि थाखाय जोङो जेरैबाबो जों जुजिगोन आरो जोंनि अधिकारखौ जों मोनथारनांगोन दिनै बर'फ्रा एथ' गोबाव थगायजाबाय एथ' गोबाव जों 10 बोसोर मोनसे गावनि अधिकारखौ सेनानै लाजानाया बिराद गिदिर बाथ्रा दुखुनि बाथ्रा बेफोरो जों मानो मालायजों सेनानै लाजानो दिनै गावनि अधिकारखौ जों मानो खोमाना लानो आरो पलिटिकेल अधिकारा बिराद गिदिर अधिकार गावनि पलिटिकेल अधिकारखौ जुदि खोमाना लायोब्ला जोंहा मा थाबावनो ओंखायनो जों दिनै जेरैबाबो जोंनि अधिकारखौ जों मोनफिनथारनांगोन दा बेखौ मोनफिननो थाखायनो जों दिनै जुजिदों जों नाजाथाबदों आरो जों देरहाथारनांगोन आरो जों नब सरनायखौ जेरैबाबो पानिशमेन्ट होनांगोन बे जेरैबाबो माने गावनि माने जायनाखि बर' हारिखौ नासयनाय जोंखौ थगायनाय भारत सरकारखौ थगायनाय बे थगायनायनि पानिशमेन्टखौ मोनथारनांगोन बिनि बेथन जानाय गासिबो फिनजोबनांगोन जों बेनि थाखाय रेडि जानानै दं बे सार्टिफिकेटआ केन्सेल जाब्लानो जों बेखौ क्रिमिनेल केस होगोन आरो अब्लानो बेयो जेसेबां दं माने माबा जानाय बेखौ बे होफिनजोबनांगोन दा जोंहा बिसास दं जोङो कन्टेम्प केसाव जों देरहागोन आरो क्लियार खाथार कन्टेम्प केसनि क्लियार बे माबा खाथार बे केसा गथिखे जों कन्टेम्प केसाव देरहागोन दा रायजो राजाया बे समसिम जाहाथे नेनानै थायो जों बेखौनो आसा खालामो आरो बेखौबो गोसोआव लादो रायजो राजाफ्रा बे नेक्स्ट फैगौ इलेक्सनाव बे एमपि माने खनसे खालामनो हालिया बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल जाबाय इनभेलिड जाबाय सोलिलिया दा जोङो दुखुनांथाव बाथ्राया बेखौल' बुंनो लुबैयो दा दिनै उरखाव गोरा ब्रह्ममोन बादि थानायाव जोंनि सार्टिफिकेटआ जे माने इलिगेल मानसिनि आखायाव थाबाय ट्राइबेल नङि मानसिनि आखायाव थाबाय आरो बे इलिगेल मानसिया जे दिनै एमपि जाहैबाय आरो बे इलिगेल मानसिखौ जे जोङो माने बोख्लायफिननांगौ एमपिनिफ्राय आरो दिनै एथ' गिदिर मोनसे अर्डार मोनबाय जों ट्राइबेलनि माने माबानिफ्राय हाइकर्टनिफ्राय बे अर्डार मोननायखौ लानानै जों सुजुबानांगौमोन जोंनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्ममोनहा दाननांगौमोन खिन्थु बेखौनो दानाखैब्ला बे माबायदि जाथि सिबिग्रा मानसि जाखो दा रायजो राजाफ्रा साननो गोनां दङ माब्रै जाखो दा जों बुजिखादों उरखावग्रा ब्रह्मआ बेखौ मावनाय नङा बिथांखौ जोङो जेब्लानाखि नब सरनाया सार्टिफिकेट लानानै एमपि जायो एमपि देरहायो बे समाव उरखावग्रा ब्रह्मआ सेकेन्ड पजिशन मोननानै इलेक्सनाव जेनदोंमोन बे एमपिआव दा बे समाव जों बिथांखौ रिकुवेस्ट खालामहैदोंमोन केस होनो थाखाय खिन्थु बिथाङा नेगेटिभ खोथा बुंना होदों बे जोङो बेसेबां मालाय जाथिजों गाज्रि मोनजाबावोब्रा बयबो जोंखौ गाज्रि मोनजोब्बाय अना बर'फ्रा जोंखौ गाज्रि मोनजोब्बाय बर'फ्रा जोंनि बेरेखा जाजोब्बाय जों गाज्रि बेसेबां मोनजाबावनो जों केस होनानै मा जानोब्रा उल्थासो बाथ्रा बुंदों आरोखि बियो दा उल्था जों बेनिफ्राय जेबो आसा खालामथाराखै बे जे दानगोन बे जे जोंखौ हेल्प खालामगोन जों आसा खालामाखै आरो बिथाङानो दिनै बर' जाथियाव बुंनो थांब्ला लाबोनाय गुलाय गुजाय लाबोनाय बिथाङानो गुदि 2003निफ्राय जानाखि माने बिटिसिआव दावराव जादों बुंनो थांब्ला स्टार्ट बिटिसि इलेक्सन जाजेनदों 2005आव बिटिसि एकर्ड 2003आव जादों 2005आव बिटिसि इलेक्सन जाजेनदों बे बिटिसि इलेक्सन जानाय समावबो बिथाङानो माने बिपिएफ पार्टियाव गावस्रा गावस्रि खालामनो लाबोदों बिथाङानो आरो बिथाङानो माने बिटिसि चिफ जानो नागिरनानै बिथाङानो बुलाय सोलाय खालामफैदों फार्स्ट बिथांनि नेतृत्वआवनो बे माने खुमगुरि एलपि स्कुलनि जायनाखि प्रेसिडिं अफिसार बेखौ माने बुनाय जादों दा बे रोखा रोखा दिनै माने बे प्रमाना दङ दा गतिके बिथाङा दिनै जे माने सान्थिनि खोथा बुंबाय थायो गोजोननि बाथ्रा बुंबाय थायो बे ओरैनो जास्ट मोनसे ड्रामा गावसिनि दाय दसखौ माने होखोमानो नागिरनाय दा बे जे माने गावसोर जे गाज्रि मावगासिनो दं गावसोर जे गन्दगल खालामदों बेखौ दोनखोमानो थाखाय बे बुंनायल' दा उरखावग्रा ब्रह्मनिफ्राय स्टार्ट जादों दावराव दावसिया
आं बेखौ बुंनाय जाबाय बेखौ बुंनाय खार'ना जाबाय दे बिथांमोना दिनै 17 बोसोराव दावराव जादों माने हाग्रामानि समाव दावराव जागासिनो दङ 17 बोसोराव हाग्रामानि दिनाव असान्थि दिन थांदों गावजों गाव नांलाय खमलाय गिलायनाय ओंखारनो गियोमोन बायदिसिना बुंनाय बाथ्रा आं बेखौ माने काउन्टारनि थाखाय बेखौ रेफारेन्स मोनसे सिम्पोल मोनसे रेफारेन्स आं बुंनाय जादों दा दुखुनांथाव जों आसा खालामाखै उरखाव ब्रह्मआ जे जों मावनो हागोन बेखौ सानाखै आरो बिनि बादैबो जोंहा मोनसे दुखु जादों मा जे जोङो बै समाव प्रमद बर'खौ जों लोगो लादोंमोन प्रमद बर'खौ जों बुंदोंमोन जे नबसरनिया ट्राइबेल नङा बे ट्राइबेल नङि मानसिया बर' कसारिनि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बे एमपि जाबाय जेब्ला जों बेखौ केस होनांगौ आरो जिथु माने उरखाव ब्रह्मआ बै समाव एबसुनि अफिसियेल केन्डिडेट जिथु गथिखे एबसुनि अफिसियेल केन्डिडेट नोंसिनिनो माने उरखाव ब्रह्मब्ला अब्ला नोंसोर उरखाव ब्रह्मखौ केस होनथिनांगौ जों बुंदोंमोन प्रमद बर'खौबो आं बिजे थांदों माबायाव बे बागानसालिनि बड'फा नोगोराव दा बेयाव थांनानै रायलायदोंमोन दा खिन्थु बिथाङा बे बुंबाय जे माने जोंहा गेदेरथार बर' जाथि दानायसो प्लेनिं दङ मास्टारेस दानाय पलिसि दं जोंहा दा गथिखे जोङो बेबायदि फिसा फिसौ खामानियाव जोङो नांनो लुबैयाखै बिसोरबो बर'नि मानसि बिसोरबो सरदेफ्राबो बेबायदि बाथ्रा बुंनानै बिथाङाबो जे जों जे नबसुनियानि बेरेखायै केस होनो नागिरदोंमोन बे जिनिसखौ बिथाङा जोंखौ खुनु सहाय होआखै जे मदद होआखै दा दुखुनांथावा बाथ्रा बेनो सोंलुआ बेयावनो जाखारो जे नोङो बोरै माने शत्रुनो गावनि अस्त्रखौ गथायना होनानै गावनि अधिकारखौ गथायना होनानै नों बोरै मास्टारेस दानो नागिरदों फालाय नोङो दिनै माने नोंनि एमपि रिजार्भ समस्तियाव नोङो ट्राइबेल नङि मानसिखौ नोङो दाराय होनानै ट्राइबेल नङि मानसिखौ नों एमपि बानायनानै नों माबोरै मास्टारेस दानो नागिरदों फालाय बोरै गेरेमसा हारि दानो नागिरदों फालाय बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सिमाङा बेमोन नामा दा दिनै बिथांमोना जानला मोनला बुंलाबायनानै मानसिफोरखौ मिसलेट खालामनो नागिरो आसल इस्युआव नाङा आसल प्रब्लेमखौ बिथांमोना रियेलाइज खालामा दिनै बेफोर खारनाव दिनै नबसरनि बादि मानसिया ट्राइबेल नङागारानो ट्राइबेल रिजार्भ समस्तिनिफ्राय एमपि जाबाय दा 10 बोसोर एमपि जालांबाय दा जों दिनै आरोबाव दिनैनि दिनाव जों दुखु खालामबावो जे दिनै दिफेन बर'मोनाबो जोंखौ सहाय खालामनांगौमोन बिथांमोनाबो दायथ' लानांगौमोन बे एफा गिदिर इस्यु बेफोर इस्युआव जुदि फरायसाफोरा नाङाब्ला दिफेन बर'मोना नाङाब्ला सोर नांनो फालाय एफा गिदिर समस्या बियो नों मोनसे माने एमपि सिट 10 बोसोरनि थाखाय सेया लाजानाया बेबायदि देरसिन खथि बेबायदि दुखुनांथावसिन बाथ्रा आरो मा थानो हाबावगौ दिनै बे दुखुनांथाव बर' जाथिनि थाखाय दिनै बे दुखुनांथाव समावबो बे अलखद टाइमावबो जे जोंना माने दिफेन बर'मोना मोदोमाव नाङाखिसै एसेबो सहाय होआखिसै एसेबो खबर लायाखिसै बे दुखुनांथाव बाथ्रा बरंथ' बिथांमोना जोंखौसो माने जों जाय केस होदोंमोन जों केस होनायखौ थाखा जादों फैसा खांनानै जादों बायदिसिना लानो बदनामसो खालामलाबायदों बिथांमोना दा जेब्ला जों हाइकर्टआव जेनो केसआव सुप्रिम कर्टआव जों जेनो अब्ला बिथांमोना जोंखौ बुंदोंमोन जे माने दाथ' सरनियाफोरनो माने एसटि सिक्रिटिसो होनाय जाबाय सुप्रिम कर्टआथ' दा सरनियाफोरखौ एसटिसो बानायबाय केस होना मा लाब जाखो बायदिसिना बदनामसो खालामदोंमोन दा हाइकर्टआ जे सुप्रिम कर्टआ जे खुनु मोनसे जाथिखौ एसटि बानाय हाया दा बिथांमोना बेखौ दोनखोमानानै रायजो राजानि गेजेराव जोंखौ बदनाम खालामनो थाखाय बिदि बुंलाबाय थाना होदोंमोन दा दिनै फैयै जोङो दिनै मोनसे माने देरहानाय पजिसनाव फैबाय जों देरहाबाय दा बे समावबो खमसे खम नैबे जायनाखि कास्ट सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामहरनाय नबसुनियानि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामहरनाय बे समाव अन्तत दिफेन बर'मोनहा उरखाव ब्रह्मखौ एसे बुंना होबानो जायो बिथांमोना हेल्प होबानो जायो दा दिनै बिथांमोना हेल्प होआखै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा नोङो दा बेफोराव जोंहा कुइसन खालामनो गोनां जायो जे दिनै दिफेन बर'मोनहा जाथिनि बेफोर गिदिर गिदिर समस्याखौ जुदि मावाब्ला माखौ मावो फालाय दिनै जाथियाव एथ' गिदिर माने प्रब्लेम नुजागासिनो दं मानसि गावथारनाय बुथारनाय दिनै जागासिनो दङ अननाय भाबै दिनै नङैनि दाय जाबसिननानै मानसि गावथारगासिनो दं असान्थि खालामगासिनो दं दिनै बेफोरावबो जेबो बुङाखिसै आरो दिनै नोङो बे बिटिसिनि जायनाखि डेलिमिटेसन बे डेलिमिटेसनाबो जोंनि थाखाय गोजोनथाव जायाखिसै बे नोङो दरं उदालगुरि मोनसे पार्लामेन्टारि समस्ति बानायनानै बेयाव बिटिसिनि 6टा एमएलए समस्तिखौ माने लानानै थांनानै दिनै बिटिसिनि सिमाखौनो सिफायना होबाय दा नै बेयावबो जोंना दिफेन बर'मोना जेबो बुङाखिसै दा बेफोर बाथ्राखौ दिनै बुंनांगौमोन दा दिनै बिटिसिआव नोङो 15टा माने एमएलए सिट बानायना हरबाय दा बे 15टा एमएलए सिटआव 9टा सिटखौनो दिनै माने जेनेरेल खालामना होबाय दा जों कनस्टिटिउसनाव 6 सिडुल बादिब्ला बे गासिबो माने जोंनि रिजार्भ जानांगौमोन दा दिनै फंसे बाथ्राखौ दा दिफेन बर'मोना बुङाखिसै
दा दिनै बेखौ जुदि बुङोब्ला दिफेन बर'आ मा खालामनो हादों दिनै जेबो मावाखिसै दिफेन बर'आ बर' जाथिनि अलखद टाइमाव जेबो बाथ्रा बुङाखिसै बेखौ बुंब्ला दा दिनै जोंखौ हुमखि होयो जे दिफेन बर'नि बेरेखा बुंनाय बाथ्रा बुंनायखौ बन्द' खालाम एबसुनि बेरेखा बुंनायखौ बन्द' खालाम हुमखि होयो वार्निं होयो दा बेफोरबायदि दा दिनै जों बेखौ नुगासिनो दिनै आरो मानो सोंखागोन ना जातीय आफादा गोरा जानांगौ मोनसे जातीय आफादनि दैदेनगिरिफ्रा जुदि जाति अलखद गोलैनाय समावबो जुदि सिरि थायोब्ला बेथ' कुइसन खालामखागोन प्रश्न खालामखागोन मानो खालामनो मोना आरो बेखौ जुदि प्रश्न खालामनो मोनाब्लालाय अब्ला बेथ' डिक्टेटरशिप जाबाय बियो दादागिरि मस्तानजों सोलिग्रा गावसोर जेबो बुंङा जेखि मावा दा दिनै मा जागासिनो दं दिनै बिटिसिआव दिनै एथ' जागासिनो दं दिनै फंसे खोथा बुङाखिसै दिनै नों हयथ' सोरखौबा टारगेट खालामनानै दिफेन बर'मोनहा सोरखौबा टारगेट खालामनानै सोरखौबा धरनो हायो बेखौसो जों नुगासिनो दं दिनै जाथिनि मावग्रा मानसिफोरखौ दिनै फुथुला बानायनानै सावो बिसोरनि बेरेखा न'आव थाङै धरना होनो बाथ्रा माने बुङो सिगियो दा दिनै नोङो माने गोबां माने बर'नि अलखद टाइमाव सिरि थानानै दिनै नों नंखाय बे माने बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जायनाखि जाख्ल'लायनाय दावराव जादों भाइस चेन्सेलर लाइस्रान ब्लाडो सिं बेनि एगेन्स्टआ सानफ्रामबो नोंसोर धरना होनो थाखाय माने नांथाबबाय थायो खिन्थु जाथिनि बे एथ' गिदिर गिदिर इस्युआव दिनै सिरि थायो मानो फालाय अब्ला जातिनि सेन्टिमेन्ट दिफेन बर'फ्रा दं होननानै जों बुंनो हायो नामा बिथांमोनाथ' दिनै रोखा नुजागासिनो दं दिनै जातिनि सेन्टिमेन्टखौ एरायनानै जातिनि समयसाखौ दिनै एरायनानै दिनै बे माने इउपिपिएल सरकारखौ दिनै माने मदद होनाय बिसोरखौ हुंखा सुंनाय फिन जानायनि बाथ्रा खोथा बुंनाय जों बेखौसो नुगासिनो दं दिनै एबसुखौ माबे लामाजों लांदों दिनै एबसुखौ दिनै जों नुगासिनो दं जे दिनै माने मोनसे पलिटिकेल पार्टिनिसो मोनसे मावग्रा मोनसे हान्जा बादि दिनै दिफेन बर'आ बाहायगासिनो दं दा बिदिजों जाथिया बोरै उपकार मोनो फालाय बोरै मुक्ति जानो दा जों ओंखायनो खावलायो दिफेन बर'मोनहा जातिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जाहाथे माने खामानि मावो जातिनि बिपद समाव जाहाथे गाबथायो जों बेखौ खावलायो आरो जोबनायाव जों रायजो राजाफोरखौ जोङो बेखौनो खावलायहरो जे फैगौ इलेक्सनाव जोङो जायनाखि नैबे नब'सरनि केस बे नब'सरनि केसआव जे जोङो देरहासार जाबाय फैगौ इलेक्सनाव बिदि दाराय मोनला जों बेखौ रायजो राजाखौ बुंहरनाय जायो आरो बयबो एक गद एबार समाव जों गाबथानांगोन खौसे जानानै जोङो राइट जायफ्रानोखि जातिनि खामानि मावग्रा जातिनि जायफ्रा माने नांथाबग्रा जों बेफोरखौ भट नांगोन आं बेखौ बयबो रायजोखौ खावलायहरो गोजोन्थों